Hello लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि इउटुब चेनेलसिम बरायबाय लोगोफोर दिनै बेसेबा गोबावनि उनाव नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोदों आरो नैबे भिडिअ एसे गोबावानो जाबाय नै भिडिअआ जाहैबाय माने दुर्गा पुजायाव आं बहा नायखौ बेखौनो नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो सानबाय नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दंब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय स्किप खालामालासिनो दा लोगोफोर जोङो बिजनियाव बेखौनो नागिर फैदोंमोन बुर्ज खलिफा नामा बानायदोंनो मन्दप बे मन्दपावनो माने गोबां फट' बागेरा लाबाय ओमफ्राय भिडिअ एसे क्लिप नोंथांमोननो देखाबाय ओमफ्राय लोगोफोर माने बिराद समायना आरो बिनि लाइट जोंख्लाबनाया माने बायदि गाबनि नियम मोनसेल' गाबखौ नुदों दायो माने इदिनो बेलेग गाब जायो ओमफ्राय मानसिफ्रा बेयावनो गोबां सेल्फि लाबाय फट' लाबाय जोंबो लाबाय लोगोफोर बुर्ज खलिफानि ओरैबायदि समायना नुथायखौ नुनानै माने इनिफ्राय फैनोनो बायदों मानसिफ्रा माने बेखिनियावनो आथखायना माने जमा जाना दङमोन आरो थुबुर जानानै बयबो फट' लागासिनो दङ जोंथ' लानायावथ' अस्थाखा बेफोरनिफ्राय नै दंहैयो निला गाब नुजादा माने गोजा जाला बिदिनो बेलेग गाब होदों आरो इसोरो लाइटखौहा बेबायदिनो लोगोफोर जोङो बुर्ज खलिफा आरो ओमफ्राय दायोहा जोङो ताजमहल नागिरगासिनो दङ ताजमहल बानायदोंनो अबावबा बिजनि माने बेयावनो आरो माने बिजनियाथ' एसे गोदोरानो नालाय माने जोङो इदि गिदिंहरो खैबाता माने दुर्गा मा देबिनि मन्दप फुजा खालामनाय नुदों ओमफ्राय दा नै गेट मोनसे क्ल'ज जाना जों फैहोलांदों नागिर ताजमहलखौ मा समाव मोनो नोंथांमोना नायलांबाय थादों आरो इसेबाव ओमफ्राय लोगोफोर बेफोरखौ बिराद मोजां नुदों लाइटजोंनो बेयाव माने फुरा हनुमान देब देबिनि माबा आखिना होदों ओमफ्राय फाइनालि लोगोफोर फैयै जों मोनसे मन्दिर मोनबाय बेयाव माने दुर्गा पुजा होदों बे मन्दिरा बिराद समायनाथार बिराद समायना साजायनायनिफ्राय लोगोफोर बेवहाय माने जों जे गासैबो एकता इउनियन माने बायदि रोखोमनि हारिनि मानसि थायो बेखौ माने इयाव दिन्थिनाय जादों नैयाव एसे नोंथांमोना नायदो जि समायना नुदों Guys, दा फाइनालि ताजमहलखौ मोनमारबाय जोङो नागिर बेसेबा गोबाव नागिरनायनि उनावहा नैनिफ्राय गोबां मानसि जाहांबायमोननो ओमफ्राय बिराद समायना नुदों नोंथांमोनाबो नुखादों आरो माने ताजमहलनि इमानता माने आसल ताजमहल बायदि सेपखौ जायाखैब्लाबो एसेबाबो माने डेक'रेसनखौ मोजां नांदों आरो लोगोफोर बेनि सायावबो माने दुर्गा पुजा जादों मानसिफ्रा खुलुमहैदों जोंबो खुलुमाखैब्लाबो गोजाननिफ्राय माने ओरैनो खुलुमहैदों आरो ओमफ्राय लोगोफोर बेनि खाथियावनो माने एवारनेस माने खायफा मन्दपबो बानायदों जाहाथे जों मानसिफ्रा एवारनेस जायो जोंनि एनभाइरनमेन्टनि सोमोन्दै बेयाव माने बुंना होबाय थादों आरो बिदिनो माबा दामग्रा होनानैहाय बेयावहा बुजायना होदों जि धुनिया नोंथांमोनाबो नायदो डेक'रेसनखौ প্লাস্টিক দূষণ এক তাপমাত্রা বাড়িয়ে চলেছে পৃথিবী জুড়ে মেরু বৃক্ষচ্ছেদন তাপমাত্রা বাড়িয়ে চলেছে পৃথিবী জুড়ে অথচ এমন তো দুঃসহ সমস্যা হিসেবে দেখা দিয়েছে दा लोगोफोर नोंथांमोना बे कारसिन सिनाय सिख्लाखौ मोजाङै नायदो बे सिख्लाया जाबाय भुमिका मुसाहारिनि नाथाय साननैसोआव बिराद भाइरेल जानानै मालाय बिथाङा फेमास जाबाय बिथांखौबो लोगो मोनबाय थेवब्लाबो बिदि रायलायनाय जायासै आरो जास्ट आं भिडिअ बानायनानै बेखौ माने स्क्रिनशट नोंथांमोना देखायना होबाय बे सिख्लासाखौहा अखानाय लोगोफोर नैबे गोमो गाननाया जाबाय जोंहानि आइ मादै आबैमोन जोंहा फिन ग'रेस्वरावहा दुर्गा पुजा नायनो फैबाय एसे सारां बारां फैदोंमोनबाबो जोङो बारा गिदिंनो मोनदिया लोगोफोर मानो होनब्ला अखा हानानै ओरैबायदि माने अखा हादों आरो माने गानोनो रोङा बेसेबा टाइम
9 बाजिसो जादों अब्लासो माने अखाया एसे गादों जायनि जाहोनाव जोंनिया सिनेमा बर' सावथुन दिन्थिनो गोनाङा एसे लेट जादों लेट जानानै जोङो दसे समाव थानो गोनां जादों जोंहा मा मुवा खुलुमदों आं माने फुङाव फैनानै खुलुमनायसै ओमफ्राय लोगोफोर बिदिनो मानसिफोरा दा एकदम माने मन्दिरनि सिङावनो माने दुर्गा मण्डप जेराव बानायदों मन्दिरबो दङ बेवहाय फुजा जाखायो नालाय बाजाराव गरेस्वर बाजारनि फुजा नैबे मोननै मोनथाम बानायदों बेफोरखौथ' गिदिंनो थांजाया आरो माने बारा गिदिंनो थांजाया आरो जोङो बेबायदिनो फुजासालियाव दसे गोबाव थानानै उनाव फिल्म नायनो होननानै ओंखारबोबाय जों एसे अखा गानायाव बेयावबो जों एसे गोबाव नेनो गोनां जाबाय आरो अखायानो लोगोफोर ओरैबायदि गाज्रि खालामना होबाय आरो मानसिनि रंजानाय समावहा नाथाय लोगोफोर बे समावनो बिब'इसानो भिडिअ बानायबाय थादों जों नुसुनथिया ओमफ्राय लोगोफोर दा नै सिनेमा नायनाय खाथियाव माने बिराद गोबाव नेनांदों जोङो मथ'थे 8:30 बाजिसो जादोंमा बेनि उनाव फिल्मा स्टार्ट जाबाय लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोननोबो फिल्मखौ एसे माने स्टार्टिंखौ देखायनाय जाबाय स' बिराद मोजां एन्जय खालामनायसै आं फिल्मखौ नायनानै बिराद मोजां फुल एक्सन हलिउड बलिउड सरि साउथ इन्डियान स्टाइलनि माने बिराद मजा नांबाय फिल्मखौ नायनानै स' गाइस नोंथांमोनहाबो फिल्मखौ नायदोंबा कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो लोगोसे आंनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबबाय बाय बाय